बियो जों बिटिसि अफिसाव दा थाबायगासिनो दङ। बिटिसि अफिसाव खारगासिनो दङमोन एसेयावनो दा नंगौ नङा जों मिथिला, जों खोनानो मोन्दों नै बेवहाय मण्डला खिन्थाबाय नोंसिनि बे गोथैसालिया केन्सेल जासिगोन। जोंना नैबे 1 नं बेंटल सिटआव 152 नं दागआव जि माने गोथैसालि दङ, बे गोथैसालिया जोंनि आबै आबौ गोदोनिफ्रायनो बेयाव बर'फ्रा संसार जानायनिफ्रायनो बे सोलिबोगासिनो दंखायो। गोदो गोदाय बे ओनसोला हाग्राबारि, गोबां बाहाय माने हाग्रा दङमोन। दा बेवहाय जोंनि गामि ओनसोलनि बर'फ्रा गोदो बाहायनो गोथैखौ गारोमोन, गोदो फबोसोमोन, खायसेखौ ओरैनो गालाङोमोन। नाथाय जुगा सोलायनाय लोगो लोगोनो जोंनि बे मानसिफ्राबो सानबाय, दा बोथोरा सोलायनाय लोगो लोगोनो जोंहाबो माने ओनसोलाव एसे डेभेलपमेन्ट नांगौ हिसाबै बे ओनसोलनि रायजोफ्रा बेवहाय गोबां अफिस टफिस फैनायनि लामा लानायाव दा फारि फारियै जोङो बेंटल हायार सेकेन्डारि बेखौ खुलिनायाव रायजो राजाफ्रा जेबो आपत्ति गैयालासिनो बेखौ बरायनानै हायार सेकेन्डारिखौबो बेवहायबो जायगा होबाय। बेनिफ्राय ओजोंहाय माने बै कलेज, बेंटल कलेज, बेबो बे ओनसोलनिनो, बे समाजनिनो सिङाव थानाय बेबो मोनसे भिजिआर फोथारमोन। बेयाव गोदो रिजार्भनिफ्राय होखारजानाय गोबां मानसिफ्रा फैनानै बेवहाय दखल खालामफैनो नाजादोंमोन। नाथाय रायजोनि मोनसे अनुस्थाननि थाखाय नांगौ जानायाव दा बेखौ दखल खालामनायनिफ्राय होखारनानै दा बेखौ फोथार हिसाबै लाखिदों। दा लासै लासै बियो दा कलेजाव माने हगारनाय जाहैबाय। दा मोजां कलेजनि बाव जानायाव दा बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो बिनिफ्राय सोलोंनो थाखाय खुब माने मोजां लामा मोनबाय। बेल' नंबावा, बिनि अनगायै आरोबाव नै जोंना बेवहाय 30 बेडेड हस्पिटाल जेला बेवहाय माने प्रस्ताब खालामबाय, बे 152 नं दागआवनो खुनु माने बेवहाय रायजो राजाफ्रा बादा होआलासे जोंनो हस्पिटालखौ नांगौ, जोंनो सिकित्सा नांगौ, मोजां मोनसे देहानि थाखाय नांगौ होननानै बेखौबो माने बादा गैयालासेनो बेखौबो हगारनानै होबाय, भेटेनारि हगारनानै होबाय, आरो बिनिफ्राय समबायखौबो हगारना होबाय। आउटपस्ट दङ, आउटपस्टआ गोदो बै बेंटल बाजारावसोमोन। दा बेखौबो नैबे भिजिआर, नैबे 152 नं दागआव लाबोनानै बेखौबो आउटपस्टखौबो हगारबाय। दा ओमफ्राय बाथौ मिसन नै बेवहाय नांगौ हिसाबै बाथौ मिसननिबो बिनिबो हगारना होनाय जाबाय। बेबायदियैनो गोबां अनुस्थान प्रतिष्ठानखौ बे 152 नं दागआव रायजो राजाफ्रा बादा गैयालासेनो हगारनानै होबोबाय। आइबि जाबाय, नै दा बेहाय आइबिबो दङ। बिनिफ्राय जिथु माने जोंहा दा सार्केल अफिस, बेथ' गोदानसो बावाखै, सार्केल अफिसखौबो जोंनो लाबोनानै जोंनो बेवहायनो जायगा होबाय। दा बेनिफ्राय जोंहा PWD अफिसनि थाखाय जोंहा मोनसे जायगा दोनखादोंमोन। नाथाय PWDनि अफिसखौ जोङो डेभेलपमेन्ट कमिटियाव हगारना होदोंमोन। रायजो राजाफ्रा डेभेलपमेन्ट कमिटिया बेखौ लाखिनो हायाखिसै। दा बियो PWD अफिसनि हाया दा माने दखलाव थाहैबाय। दा नैबे जिथु माने हगारै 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 बे 152 नं दागआ दा बेहाय 6 बिगाल'सै। 6 बिगाल' हा दा बासिना थाबाय। जिहेथु गोदोनिफ्रायनो बेवहाय बे ओनसोलनि गामि दरब्रै दरबा, 1 नं बेंटल, 2 नं बेंटल, बान्दुगुरि, भालागुरि, कलेज कल'नि, बिनिफ्राय बिक्रमपुर, दहलापारा, नैबे गामिनि रायजो राजाफ्रा गोदोनिफ्रायनो मानसि थैयोब्ला जोंहा मोनसे नेम दङ। मानसि थैयोब्ला जोंना गावनि बारियाव फबना लानाय जोंहा बे सुर' गैया। बारियाव जे बा सोरबा मोनसे खनायाव जे फबना लागोन, जोंहा बे मोनसे नियम गैया। दा बेखायनो जोङो जयैनो रायजो राजाफ्रानो बेहाय बे मरिहालि गोदोनिफ्राय जितु बाहायनाय हगारै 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 जिथु दा 6 बिगा हा थाबाय, बे 6 बिगा हाखौ रायजोफ्रा खुनु पद्धयै माने बेखौ गोथैसालिनिफ्राय हगारा होननानै दा थिरांथा लानाय जाहैबाय। नोंथांमोननि बे गोथैसालिया बेसेबां सनसोनिफ्राय बेवहाय गोथैसालि जानानै दङ? गोथैसालिखौ दा जोङो जोंनि आबै आबौखौ नायदो। जोंनि आबै आबौखौ नायोब्ला आंनि आफायानो 100 बोसोरनि बारखाबाय। आंनो दा 75 इयारावसो दङ।
आंनि आफायाबो 100 बोसोरनि बारखाबाय आबौ आबैमोनखौ जों बावनो फबदों आबौ आबैमोनहा बुंनो थाङोब्ला बियो 150-200 बोसोर बेबायदि जोङो अनुमान खालामनो हायो थेवब्लाबो जोङो बेखौ जोङो माने माबानि इन्डिपेन्डेन्स डेनि सिगांनिफ्रायनो जोङो बेखौ दखल खालामनानै दङ दा बेखौ जोङो माने बुंनो हायो आरोखि दा बेंटल ओनसोलनि दरबोरसि गामियाव नैबेयावहाय गोथै गारफैनाय जायो बेंटल ओनसोलनि दरबोरसि गामिफ्रा बेहाय दरबा दा बर्थमान 1 नं बेंटल 2 नं बेंटल बान्दुगुरि आरो भालागुरि ओमफ्राय दहलापारा ओमफ्राय नै दा गोदानै कलेज कल'नि जाबावबाय बे कलेज कल'निखौबो जों लाफानानै दा दरबा आसलथे मा जेंना जामारदों नोंथांमोना बे दा जेंनाया जाहैबाय जोङो दा बेखौ दखल खालामनानै दोनखादों जोंहा माने गोथै गारनायनि खुनु माने बिकल्प जायगा गैया ओमफ्राय नै थैगासिनो दङ देग्लायबो 3 थैबावबाय 4 थैबाय जोङो बावनो गारनांबाय दा समस्याया जाहैबाय जोङो बेखौ एलटमेन्टनि थाखाय जोङो सरखारनाव जोङो थाबायदोंमोन आरोखि दा बे एलटमेन्टआ जोंनि नैबेनिफ्राय हरबाय दा बिदि हरनानै दा बे सार्केल अफिसनिफ्राय बियो जों बिटिसि अफिसाव दा थाबायगासिनो दङ बिटिसि अफिसाव खारगासिनो दङमोन एसेयावनो दा नंगौ नङा जों मिथिला जों खोनानो मोनदों नैबेहाय मण्डला खिन्थाबाय नोंसिनि बे गोथैसालिया केन्सेल जासिगोन नोंसिनि प्रप'जाला केन्सेल जासिगोन मानो केन्सेल जासिगोन बेवहाय माबा मोनसे खालामनो नागिरदों होननानै बुंदों आरोखि मा मोनसे खालामनो नागिरदों जों बेखौ मिथिला सोर खालामनो नागिरदों जों बेखौ मिथिला खिन्थु बे रायजो राजाफ्रा माने जिहेतु बेखौ गोथैसालिया जोंना बे एकमात्र बेल'खा जोंहा बिकल्प गैया बेखायनो जों बेखौ हगारनो हाया दा नैबे मण्डला दाख्लै सोंनायाव बे खिन्थादोंमोन माबा डिएस ना डिएस नङा OST-आ दा बिथ' बे लेन्डनिनो जाहैगोनदां बियो खोनानाय मथे माने मण्डला बुंदों माने OST-आ माने बादा हरदोंलै बेखौ एप्रुभ दा खालामथोंसै बेनिफ्राय नै दाख्लैसो जोङो STC-जों मण्डलजों ज' लोगो लानायाव बेनिफ्राय STC-आ गोदान STC नङा OC माबा सार्केल अफिसार COआ आगोलनि फुरानाया ट्रेन्सफार जानानै दा गोदानै फैदों दा गोदानै फैनाया बियो माने दासिमबो माने बुजिना मोनाखै आं मिथिया होननानै मण्डलनाव सोंनायाव मण्डला बुंबाय जोंना EM सारानो फनजों माने बादा हरदों बे खोथाखौ जों खोनानो मोनदों EM लेन्ड एडभाइजारि बर्डनि बे माबा लेन्डनि जि EM रन्जित बसुमतारी बेनो फनजों हरनानै बादा हरदों बेखौ माने केन्सेल खालामदो बेबायदि बुंहरदों दा बेबायदि मिथिनायाव दा जोंनाथ' ओजों थाबथानानै दङ बिदिब्ला दा बेखायनो जोङो जाहाथे बे गोथैसालिखौ रायजोफोरनि थाखाय जाहाथे उसुबिदा खालामा जों EMखौबो जों खावलायगोन EMआबो जाहाथे माने रायजोखौ नायनानै जाहाथे बेखौ आपत्ति खालामा दा जों बेखौनो जों सानो जाहा बाहाय खुनु धोरोमनि खोथा गैया गोथैसालिया खुनु धोरोम गैया अनेक धोरोमनि मानसिया बाहायनो जोंना गोथै गारो खिन्थु अबयसे नंगौ नैबे जोंना नैबे जों बे गामि दरबानि बे बर'ल' खिन्थु बाहाय बर' आरो बाहाय माने हिन्दु समाजनिल' बाहाय ख्रिस्टानफ्रा अबयसे बाहाय जग गैया बर' हिन्दु समाजफ्रा नैबे गोदोनिफ्रायनो बेवहाय माने आवगायनानै थानायखाय दा बेखौ जोङो बाहायगासिनो दङ दा बेखायनो जाहाथे EM रन्जित बसुमतारीया जुदि बुंमारदोंब्ला जों मिथिया बुंमारदोंब्ला मौखिक भाबै होनदों लिखित होआखै बुंमारदोंब्ला जाहाथे EMआ अननानै जोंनि रायजोफोरनि सुबिदानि थाखाय अननानै जाहाथे बेखौ बादा होआ जोङो जे दा एलटमेन्टनि थाखाय थाबायगासिनो दङ बे एलटमेन्टखौ जाहाथे माने बेखौ माने एप्रुभ खालामनानै हरो जों बेखौनो जों खावलायो आरोखि सोलिनाय सरकारा जे गोबां हानि एलटमेन्ट होगासिनो गुबुन गुबुन जायगायाव दा गावनि खाथियावनो जे बिथाङा एलटमेन्ट होनायनि बादा होदों रायजो राजानि खामानि मावनो होनना EM जादों सासे नोंथांमोना बिनि सायाव मा सानो जे होनांगौ ना होनाङा जोंथ' सानो जोंनि जायगानिनोखा बियो जायगानि डेभेलपमेन्टआव बिथाङाबो खुब गोसो दङ नंगौ बियो जायगानिबो खामानि मावो दा बे हिसाबै जोंहा दा नैबेयावहाय जेबो जोंहा उफाय गैया गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय दा बेखौ जुदि बे रायजोनि गावनि जायगानि रायजोनिखौनो जुदि उसुबिदा खालामनानै होयोब्ला होमबा दा बिनि सायाव जोंहाबो मोनसे दुखु थायो दा बेखायनो नाथाय रायजो राजानि जिहेतु बियो सरखार
जिखि सरकार जाया बे रायजो राजानि थाखायसो रायजोनि मोजांनि थाखायसो सरकारखा बियो रायजोनि डेभेलपमेन्टनि थाखाय रायजोनि खामानि मावनायनि थाखाय सरकार दा बे सरकारा जोंनि रायजो राजाफोरनि जानानैसो बियो खामानि मावनांगौ रायजो राजाफ्रा जेखौ लुबैदों नैबेखौसो दा बियो मावनांगौ दा नैबेखौ जे बियो माबा मोनसे सेनो नागिरदों ना मानो नागिरदों जों कमिटिजों जेबो रायलायाखै कमिटिया जोङो मिथिया खिन्थु नै दाखालि मण्डलनिफ्राय जों मिथिनो मोनबाय केन्सेल जासिगोन होनना बुंनायावसो दा रायजो राजाफ्रा ज' ओंखारनानै नैबे दिनै बे 6 बिघा हाखौ जोङो हगारा होननानै जोङो नै दिनै बेहाय जोङो बेरा दुमबाय बिफां गायबाय जोङो नैबाव साइनबर्डबो होबाय आरो बे हाया जेब्लासिम जों थाबाय थागोन जेब्लासिम जों बाव थाबाय थागोन जोंनि गोथैखौ जों बेहायनो जों गारबाय थागोन थारमाने नोंथांमोनाबो एलटमेन्टनि खामानिखौ जाजानो लुबैदों जों जाजानो लुबैदों औ जोङो बिटिसियावबो मण्डलानो बाहाय माने एसटिसियानो बिनिफ्राय फाथायहरखाबाय बे हिसाबै जोङो दा जों नाजागासिनो दङ बिटिसियाव नाजागासिनो दङ बिटिसियाव थांगासिनो दं खिन्थु नैबे केन्सेल खालामनांगौ होननानै बुंहरनाय बाथ्रायासो दा गिदिर बाथ्रा जादों दा नंगौ नङा जोङो बेखौ जोङो रनजित सारखौ जोङो माने खावलायगोन जाहाथे बेबायदि खालामा रायजो राजानि थाखाय जाहाथे बियो माने मोजां खामानि मावो जाहाथे रायजो राजानि अनिस्थ' खालामा दा बेखौ आङो सार रनजितखौ खावलायगोन जोंहा बाहाय खुनु राजनितिकनि खोथा गैया दिनैबो गोथैसालिया बाहाय सब राजनितिकनि मानसियानो बाव गारफैनो हायो जोंनि बे गामि दरबायाव खालि जे बाहाय मोनसेल' राजनितिक बे नङा बियो बै राजनितिकबो दं बैनिबो दं बैनिबो दं बैनिबो दं जों ज' बे गोथैसालिया राजनितिकनि थाङा आरो बे धोरोमनिबो थाङा बियो दा बेखायनो जोङो बे ओनसोलनि गामि दरबारनि रायजो राजाफ्रा जोङो ज' जानानै जोङो नैबेखौ बे दखलखौ जोङो माने हगारा होननानै जोङो थांखि लादों हगारा थैनिबो